आंनि गामिया लाइमोनदेरा सनितपुर आसाम आं गोदो कार्बि आलंआव दङमोन आरो 2001 सनावनो फैनानै 2006आवनो आं माने जोनोम मोनदों आरोखि आंनि बैसोआ अजित बाथौ धोरोमाव हाबनायनि बैसोआ बारा जायाखै दिनै 24 आरो 18 बोसोर बैसो जादों आरोखि बेखौनो फोरमायनो लुबैदों जे बे आङो 84 लक्ष प्राप्त जोंनियाव आन्दायनानै दङमोन आङो मोनथाम जोनोमहालागै जेने जोंनि आबौ आबैया धरिलक गादा गुदायैनो रायजो जालांबाय आफानि दिनावबो गादा गुदायै रायजो जालांबाय आं जेलानिफ्राय बुंनो हादों दुखु खैफोदानो जोबनो गैयामोन आरो बेजों लोगोसे इयाव 2006आव आङो बिफा गुरु आं गिदिर फुजा मोनसे बावदोंमोन शिब फुजा बेयाव आङो बायदि मैया बेमार जानायाव आंनि खाथि खालायाव दंखायोमोन जोंनि अजित बाथौ धोरोमनिनो भक्त मठफोरा बेनिफ्राय बिथांमोना बुंफैबाय जे नोंनि बाथौखौ मोदायखौ बोस्रांनानै जोङो गुरुनि फटक दोननानै नों गुरुखौनो एक गुरुनि ध्यानजों इसोर सिबिदो होमबानो नोंनि बेमार आजारा जानगारगोन होननायखाय आङो 2006आवनो बिफा गुरुखौ मोनदों लासै लासैनो मोनफा मोनफा जिंसिं जेंलाया आनज्रायलांनानै आङो बे अजित बाथौ धोरोमनि मदआव थांनानै दङ बर्तमान बे हालतआव बेसेबांखिनि अबस्था बेनिफ्राय आङो 2021 सननि मासआ 8 मास हाबदोंमोन 13 तारिख आरो 2021 सनाव आं मन्दिरखौ गायसनदों गायसननानै बनायनाय समाव आंहा बहुद सम नांदों फैसा गैयि मानसि दुखु खैफोदनि गेजेरावनो आं सासे बिजनेसमेनबो नङा सासे माइ आबादारि खेतियक सा खेति एसे दङ बेनिफ्राय आंहा फिसाला साबा बेफोरखौ गनायहोनानै धोरोम रायजोआव आङो माने नांथाब नाजानानै सैथो हिसाबैनो बिफा गुरु दंमारो जोंहा स्वयं इसोर सत्य नारायण जुगे गुरु जुगे अबतार बेनो राम बेनो कृष्ण होननायखाय फोथायसारदों बेनिखायनो दिनै बिफा गुरुखौ लाबोनानै आं तीर्थस्थान एबा मन्दिर धामखौ दुवार मुकुलिजों लोगोसेनो आङो भूमिदान खालामदों हा 3 कथा इसोर एबा गुरुनि मुङै रायजोआ इसोरनि मुङाव बा अजित बाथौ मन्दिर लुनो आं माने हा दान खालामदों आरोखि दिनै बेजों लोगोसे आङो गिबियाव बिमा बिफाखौ मंख्लं बावदों बिमाया दङ मान बावदों नैथियाव गुरु बरायदों थामथियाव माने नैथि खेबावनो आं हा दान खालामदों बेनिफ्राय फैनानै मन्दिर दुवार मुकुलि खालामबाय नोंथांमोना नुदों नै दासो लुबाय थानाय दासो अपेनिं खालामनाय मन्दिर धामखौ आं जेने तेने गुरुनि अनसायनायदों नांथाब नाजा बुथुम बाथाम आं दा बर्तमान अन्थाइ बाला सिमेन्ट कांकारिजों बनायदों आरोखि दा बेखौ कुनो ड्रयिं लायाखै कुनो बैगानिकनि माने साला लायाखै गावनि गोसोखांनायजोंनो इसोरखौ ध्यान खालामनानै बे मन्दिर धामखौ स्वयं इसोर सत्य नारायण अजित आफानि नामैनो अजित मन्दिर लुदों बे अजित मन्दिर अजित आफायानो आङो मिरुनिफ्राय हांख्रायनानै लाबोनानै थांनाय गुरु दर्शक सभायानो आंनि निमन्त्रण खालामबाय नांथाब नाजानानै मिरुनि प्रसारक मिरुनि बायलंगिरि मिरुनि बानजायगिरि आरो आफादगिरि नेहाथारि आरो समस्त जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जोंनि अजित बाथौ धोरोमनि आनसलिकखौ दायित्वभार होबाय बेनिफ्राय दाब दाब जायगायाव जोंनि अजित बाथौ धोरोमनि भक्तगणफोरखौ निमन्त्रण खालामबाय धर्मजों आंहा कुनु माबा गैया बेनिखायनो आं हिन्दु मुसलमान ख्रिस्टान अन्यान्य जोंनि भारत हादराव जेसां भक्तगण दङ गासैखौबो लासिता बे माने जोबथि खन्दआव सिरि मोनखांनाय एसे गियान हाबनायाव बे धामाव माने आं आशीर्बाद मोननो थाखाय हस बान्दारा लाखिनानै रायजोखौ निमन्त्रण खालामनानै दुवार मुकुलि खालामनाय जादों आरोखि दा माखासे आंहाबो हिक्खा गैया नाथाय आं बिफा गुरुआ अन्नानै आंखौ बे मुलुग संसारखौ जोनोम होनानै थांनाय लेखायै आं माने बेखौ एसे बुंनो हादों जे बे मुलुग संसाराव जिउखौ जुदि थांनानै गावनि जिउखौ मुक्ति होनोबा जोनोम गुरुआ श्रेष्ठ गुरु बेनिफ्राय बे मुलुग संसाराव सोलिनो थाखाय शिक्षा गुरु नांगौ बिमा बिफाया शिक्षा गुरुनो दान खालामनांगौ जों धोरोम हादरनिफ्राय बे मध्यपुरिनिफ्राय जों स्वर्गआव मोननोबा इसोरखौ मोननोबा थार लामाजों बेरायनोबा गुरु नांगौ धोरोमनि गुरु बेनिखायनो आं मोनथाम गुरुनिबो दीक्षा आरो शिक्षा लानानै नोंथांमोननो दिनै आंनि नखरनि मन्दिर दुवार मुकुलिजों लोगोसे अजित मन्दिरखौ जय जयकार खालामनायाव नुजाथिफैनो हानायखाय
आङो जोबोद खुसि जादों बेबायदिनो उननि हाबाफारिनि मानसिफोरा बेखौ नुनानै जे सिमेन्ट बाला अन्थाइ रड कांकारिजोंसो बनायदों आं उननि हाबाफारिनि मानसिफोरा जेने सोरबा बायदिया दिनै नुनानै गोसो गाबखांगोन हे प्रभु आंबो लुनोसै बिनि बायदिनो हे प्रभु बिथाङा जुदि हादोंबा जों मानो हाया होननानै गोसो होथोंसै बिथांमोना हिरा सना सान्दि मार्बलनिसो लुगोन आंनिया आराम्भनिल' माने दा स्थापन खालामजेननायल' जादों आरोखि जिहेतु आङो बर्तमान दिनैसिम जा सान्दों बेनो जाफुंसार जानाय मोन्दों आरोखि आंनि फंबाया ओरैबायदि आरो दिनै माबा मोनसे खेत्रआव दिनै 8 बोसोरसो सिगां आंहा सन गोसो गैला मोनसे केसआव फासिदोंमोन आसननि सिंहासनाव आं माने मोनाबिलि समाव आरजिनाय समावनो माने आंनि ब्रैथि फंबाय बिजय मणिपुराव फासिना थानाय जे धरिलक माबा मोनसे बेपार बिजनेसाव माबा मोनसे खन्द फासिनाय बेखौबो माने आरजिनायजों लोगोसे बिफागुरुनि सक्तिजों आं बासायनानै लाबोनो हादों आरोखि बे सैथो नाथाय जिहेतुनाखि आंनि फिसाला सेथि कर्ण बसुमतारी बिथाङाबो दिनै 2 मासनि सिगाङाव एसे बेपार बिजनेस उन्दै बैसोआवनो होनायाव मेन्टेल गाज्रि जादोंमोन थाखा फैसा दांनानै बेखौबो बिफागुरुनि खाथियाव थांनानै आरजिनानै ग्रह दाननाय लोगो लोगो दा स्टेट लेभेलाव फैबाय आरोखि आंबो बेखौ बेमार नायनो अबाक जादोंमोन मा जाखो आंहा मानि जाखो गेदेर फिसायानो बेमारखाय आङो माने सानस'हायैयाव आंबो 15-20 दिन बेमारमोन आरोखि दा सैथो बिफागुरुनि बोसोनजों आङो सान्ति फुजा होबाय सान्ति फुजा होनानै आङो न'खौ फोथारना लाबाय फोथारनायनि उनाव आङो माने सान्ति फुजा थिखांनायखौ बायलंगिरि पुजारि लाबोनानै फुजाखौ बिदाय होबाय आरो माने सुख शान्तिनि थाखाय आर'ज लाबाय दा नोंथांमोनजों दिनै आं माने बे दुवार मुखुलिखौ बिफागुरुनि आशीर्बादजों दिनै गेवलांसार हिसाबै दुवार मुखुलि खालामनो हाबाय आरो आं जाबाय दे औ